दिनैहाय जोङो हाग्रामा महिलारि साननि दैदेननायाव BPF सरकारनि प्रथम BTC सरकारनि प्रथम जे रिक्रुटमेंट बे प्रोसेस फरेस्ट डिपार्टमेंटनि 47टा फरेस्टार 1 आरो 110टा बे फरेस्ट गार्ड गासै 157टा बे भेकेन्सिनि एगेन्सै जोङो दिनै फरेस्ट डिपार्टमेंटनि बे मानसिफोरखौ जोङो रिक्रुटमेंट खालामनो थाखाय जोङो बासनि खालामनायनि थाखाय जों जे रिक्रुटमेंट प्रोसेस लादों जोङो थांनाय जुलाइ 4 तारिखाव जा बोर्ड मिटिं जादों बे बोर्ड मिटिंआवनो जों थिरांथा लादों जे फैगौ 6 जुलाइनिफ्राय 24 जुलाइसिम जोङो गासै 157टा पस्टनि एगेन्सै गासै जोंहा बिजाथिफ्रा जाहैबाय केन्डिडेटआ 52,672 बे 52,672 मोनबा डिस्ट्रिक्टजों BTCनि मोनबा डिस्ट्रिक्टजों गासै केन्डिडेटआ 52,752 आरो पोस्टआ 157 फरेस्टार आरो फरेस्ट गार्ड नांनानै दा बेखौ जोङो दिनैनिफ्राय 6 जुलाइनिफ्राय 24 जुलाइसिम जोङो रिक्रुटमेंट खालामगोन आरो बेखिनि केन्डिडेटखौ जोङो एभारेज हिसाबै दैलि जोङो 3000 जोङो 3,000 केन्डिडेट सानफ्रोमबो जोङो रिक्रुटमेंट खालामनो होननानै जोङो बोर्डआव सिद्धांत लादों दिनै 3000 दिनैबो 3000 जोङो रिक्रुटमेंट खालामनो थाखाय जों सिद्धांत लादों लानानै जोङो फुंनि 6टानिफ्राय फुंनि 9टासिम जोंना केन्डिडेटफोरनि रिपर्टिं टाइम जायफोर फरिखा होगोन बिथांमोनहा 6टानिफ्राय 9टानि गेजेराव रिपर्ट खालामनांगोन बिनि बिथोरावनो 3000 केन्डिडेटआ बहाय रिपर्ट खालामनांगोन ओमफ्राय बे मथे जोङो प्रथमाव जोंहा चेकिं जागोन बिथांमोननि जोङो कल लेटारखौ चेक खालामगोन आइडेन्टिटि चेक खालामगोन बिनि उनाव माने फिजिकेल फिटनेसनि थाखाय जे माने गोजौ गाहाय नायनाय हेड आरो चेस्ट नायनाय बे टेस्टखौ खालामगोन बहाय जायफोर क्वालिफाइ जागोन बिथांमोना स्केनिंआव थांगोन आरो बे स्केनिंनि दायित्वखौ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनो होनाय जादों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनो जों माखासे टेक्निकेल एक्सपार्टफोरखौ एसिस्ट खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ होदों बे बिथांमोना हेल्प खालामगोन बिसोरनि हेल्प लानानै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि फ्राय 50 मेम्बार्सआ बे स्केनिंखौ खालामगोन जे स्केनिंआव केन्डिडेटनि नाम रल नम्बर आरो टाइमिंआ रेजिस्टार जागोन थांनाय समाव फिर जोङो गासै हौवाफोरनि थाखाय 26 किल'मिटार 26 किल'मिटार आरो हिन्जावफोरनि थाखाय 16 किल'मिटार दा जोङो 13 किल'मिटाराव मोनसे पइन्ट बानायदों बेटागाव बामोनपारा होनना बुङो बिनिफ्राय गिदिंना फैनांगौ आरो हिन्जावफोरनि थाखाय जोङो दामोदरपुराव 8 किल'मिटार गोजानाव मोनसे रिटार्निं पइन्ट बानायदों आरो बे रिटार्निं पइन्टआव जोंनि केन्डिडेटफ्रा बिथांमोना बहाय स्केनिं जाया खिन्थु मोनफा मोनफा टकेन लानानै जे जायगानिफ्राय बिथांमोना थांदों जोंनि बे हरिनागुरि प्लेग्राउन्डनिफ्राय जागायजेननायनिफ्राय दा बहायनो फैनानै फोजोबनाय जागोन दा बहाय फैफिननानै बिथांमोना टकेनखौ डिसप्ले खालामनानै आबार माने स्केनिं खालामहोफिननांगौ आरो बे स्केनिंआवनो बिथांमोननि रिटार्निं टाइमा रेकर्ड जाफिनगोन दा उनाव जोङो बेफोर रेकर्डखौ नायनानै गासै घन्टा मोनब्रै टाइम होनाय जादों 4 आवार्स 4 घन्टा 4 घन्टानि बिथोराव जाय 26 किल'मिटार आरो हिन्जावफोरनि थाखाय 16 किल'मिटार कमप्लिट खालामगोन बिथांमोना क्वालिफाइ जागोन आरो जायफोर 4 घन्टानि बारनायनि उनावसो रिपर्ट खालामफैगोन बिथांमोना अनलाइनाव अट'मेटिक डिसक्वालिफाइ होननानै बिथांमोनखौ देखायनाय जागोन थ' गतिके बेखौ लाखांनायनि उनाव जों रिजाल्टखौ प्रसेस खालामगोन सोर क्वालिफाइ जाखो आरो सोर डिसक्वालिफाइ जाखो बे मथे सिलेक्ट खालामनानै जोंनि नेक्स्ट जिथु स्टेप परीक्षा रिटेन टेस्ट बहाय बिथांमोना एपियार जानो हागोन खुब जेनुइन भाबै इन्टारभिउखौ जोङो एकदम टारगेट खालामदों बोर्ड डिसिसनबो लादों जों मिटिङाव आरो जा सरकारनि निर्देशखा जोंनि BTC गभर्नमेन्टनि निर्देशखा जे बे रिक्रुटमेन्टआ खुब मोजां जानांगौ स्वस्थ जानांगौ कुनु दुर्नीति थानो नाङा मोजां जानांगौ जायफोर जोंनि बिजाथिफ्रा इलिजिबल दं आरो परीक्षायाव हागोन फिजिकेल रिटेन मोननैयावबो मोजां पास जागोन बिनि उनाव अरेल जागोन बयबो पास जानो हागोन बेफोर केन्डिडेटआ एज पार देयार इलिजिबिलिटि गावसिनि जयगथा मथे बिथांमोननो साख्रिखौ मोनहोनो हागोन आरो बहाय कुनु दुर्नीति खालामनाय बा माबा मोनसे गाज्रि पलिसि लानाय बिदिनि कुनु खोथा गैया जोंनि परीक्षायानो बुंखायो जों एखेबारे स्पष्ट
आरो सस्स' निखा भाबै जों परिखाखौ कन्डाक्ट खालायनो नाजागासिनो दं।